actually emne to sinia actually oro yagor abjak manui am hinbono jotono nukha mo yagor abjak kaisa buchuloi ganang borok o statue no borok no to ba subaina naimani ang aboro sana musungo tini haino hai chini sar busaka belekha khamani sika singsa norok nahai naidi o statue ong khable konai de mobile snapjak o statue ong khable chini traditional chin tiprasani culture aro kuno phano jara je o hingsa khlai tongna angbongno sana musungo aro na hindi CPIM suijak na ni congress suijak na IPF suijak na BJP suijak na tipra motha suijak aro to actually obo tiprasa bono sok kamane tiprasa ni mukhang sok ma hang manang jakha balai kha khamka जों आं मनि बागै बेलेग बकसारो जारा अ सामुं फ्लाइ दंनाय जुं नरंनो दावफोरा हामजागौ फाइनै महाराष्ट्रनि साल आसामा सालनि 19 तारिखनि सिगां नरक फाइदि नरक फाइ नाकार सान फाइदि जुं नरंनो बनांगौ नरंनो जुं हामजागौ प्लिज नरक फाइ नाकार सान गागे बेले हामनाय हिना आंखा खलायो जदिउ नाकार सानयाव जुदि नरक मानजा खांगाय नरं बागै केरंनि जे रायदा दंमनि आजागाव जों नरनो दिसानान बागै जों बेबस्था खालामनाय लाइके खा खामानि कक ताने केन निरक जतनो वागनो दंगो आं मीडिया नि बिसिंति जत तिप्रासा लुकरनो खबगनानि मुसुगु अमहाय जे सामं हाया तांनाय न जों जतनो सेलेंनानि नांनाय निन्दा खायनि नांनाय ताने के अम कायसे सिनि ट्रेडिशन सिनि कल्चर सिनि सिनिमु अम बायसे सिनि सिनि जागै दङ सिनि मोखांसङै दङ किन्तु जों साइमाखा किछु किछु बर रक ताबो फानो पार्टिनो तरजागै दफानो तरजागियाव सिनि ट्रेडिशन न पयजन्त बर सपमल नानि नाय हामिया खायने नाय जों सिनि मुख खामुखा कायसे सिनि ट्रेडिशन सिनि कल्चर जों आगिराव खामतां लायबै मोसालायै दंथलायै फाइमानि जे कायसे सिनेमो सिनि दफानि ओ सिनेमोंनो नारंनानि बागै ठीक আছে जों मानेखा आगि लाइथांनाय सरकार आ जागायाव खायरखा जों तेबु पजिशन का हाव बनो जतनि साइ नोकसा खमानि जागायाव तय फायै अ जागा सनावै ताबल नाय थावखे तंगमनि रिप्लेस खायै किन्तु बाक्सा पॉलिटिकली ओमनो साजाया अंखना अंगे पॉलिटिकली साजायांगै पार्टीनो तरजागै तिनि अ जागा रोमानिनो साजाया फांखना बा बाक्सा सुजुगनावै फनो जों बाय जोंनो वालायरनानि बानो अंखना अंगे जों अमाहाय सामं तांया अमाहाय सामं हाया तांनाय न जों सेलेंनानि नांगौ निन्दा खलायबो अमाहाय गतना जाते नेक्स्ट टाइम तांलांथों जोंनि बिसिं जों जोंनि कल्चर जोंनि ट्रेडिशन जों बरम लायनानै सोलोंनानै नांथों सोलोंलायनानै नांनाय जोंनि अ ट्रेडिशन बाय जों जोंनि मोखांनो तेबो कुसु कारो लायनाय अमसे जों मावा सुनाय दिनै जों अमनो कतालखे आं मेसेज रनानि मुसुबो फिचारो जाते अमाहाय ते तांनांथों जों अमनो चेष्टा खायनाय तेबेसे रिभाइव खायनायनि बागै सोनानानि बागै अमनो मेंटेनेंस खाय देमा नालिनाय जदि मेंटेनेंस खायमाया हेंखांखे जों कतालखे फानो खायफिनाय चिनि सत्र जे फानो बांथों जों चिनि दफानि बागै चिनि दफानि सिनेमो न जों तेबो कुसु कारनाय चिनि महाराजानि वान सम म चिनि महाराजानि वान सम न जों इमप्लिमेंट खायनो थांनाय ताङै थांनाय अम चिनि गसेजाक जों गसेलायजाक जतना हामबाय